हेलो लोगोफोर मारै दंलायो बानलु जानानै अयथासार आलौगासिनो दं आरोना बानलु बाथोन जानानै बैग्रि फिथाइसो जानांगासिनो दङ नै गाइस गोखैथार सबाख्ल'खायो होस अयथासार गोखै थोद साला देरला बेदर जानांगौमोन नोंखौ र' भाजा जालाय फ्राय जालाय जागोन आं देरला र' नोंखौ सैमा नागालेण्डफ्राव साला आलासि जाहैबा जाब जुब दाम खमनि आलासिफ्रा सैमा बेदर मोनजाबावा अमा बेदरसो मोनजाबावो दामनि आलासियाल' सैमा बेदर मोनजायो र' नोंखौबो देरग्रोल' भाजा जानायलां सालाखौ मासनि सैमा होस अयथासार आलौबायलै नै गाइस अयथासार फानलु आलौनानै बैग्रिसो जानांगासिनो दं आङो नेहा बसुमतारी हेल' आदा गुड नाइट अके गुड नाइट स्टाडियाव खैला मैला बाजाराव आंनो चावमिन जाहो अके जाहोगोन दे फैबानो जाबाय रेजिना नार्जारी हाय आदा मा खालामदों दं ओरैनो नै बैग्रि फिथाइसो जागासिनो दं आङो नै माने ओंखाम जाखांनानै ओंख्रियाथ' बिराद दस्रासोखामोन नालाय जोंना खाथारनाथखामोन ओंख्रिया थारमाने जि बुस्थु राजानि मालाना राजाखौनो फाजा एवजादों आङो एसे हायोब्ला खोन्थाहरदो मा बुस्थु बे राजानि मालाया मेन ओंख्रियाथ' माबासो जाहैबाय मा होनोमोनलाय जोगोनारजों खाख्लौजों ओमफ्राय दैलांबारिनि ना गोरान मिक्स आरोना ओमफ्राय फाजाया जादों जाहैबाय राजानि माला एसे हायोब्ला खोन्थाहरनो हागोन देरहासार नार्जारी खबरफोरा माब्रै आदा खबराथ' आरो मा होनबावनो बिदिनोसै गेजेरावनो दं आरोना फंबाय नोंनालाय मा रोखोम खबरफ्रा एसे दालुबै दे नै आं माने बैग्रि फिथाइसो थाइसे ख्राव होबावनायसै आरोना गाइस अयथासार आलौखादों फानलुआ नेहा बसुमतारी जिबौसो बे जिबौ नङालै जिबौखौलाय बोरै जानोब्रा होस आसरित खेबसेखालि ओरै अरुणाचलथिंजायनि सासे आलासि फैदोंमोन आरोना बेबायदिनो जोंनि न' साखाथियाव आलासि फैदोंमोन फुख्रियाव ना सारनाया ओरैबायदि नाखौ होसोनो लागारनानै जिबौखौसो जि आबसुस जाबाय आरोना मोनबा जाजागौमोन बे होनबाय थादों आरो जोंनि साखाथियावबो दङ एसे उरां बै उरां न'खरफ्रा जायो आरो न'खरनैसो जायो बे मा होनोमोनलाय बे जिबौ गोसोमा दारा जिबौआ बेखौ जायो आरो खेबसे बुथारनानै फाजा एवना जाखांबाय ना बायदिनो आंथ' जानाय नङालै फैसा होबाबो थोद ओरैबायदि गफिनजोबखागोन आंना जिबौ बेदरबा बिनि अनगायै जेसेखि दस्रा बेदरानो जाया मानो जाजोबगोन आं ओमफ्राय मावजि बेदर जिबौ बेदरब्ला हले नमस्कार आरो जानाय नङा दागाव बर' गोथाव अनजालु दैमारि अनजालु बसुमतारी गोथौआनोखा एसे नै रानफोद जि मोजां ना गाइस दा लुबैदो सायदुं गोसायावहाय एकदमबारे देनानै मिक्स खालामनानैहाय सोमनानै लोंसिगोन आं बेखौ एसे गोबाङैनो फोराननानै दोनखादों आरोना आं गोखै गोलाबाथाय बुहुद जायो आरोना ओंखामजों बेबायदिनो बे थाइजौ लगायनाय मोनबायथ' आरो नांला नांस्लाबलायबावलासो आरो
अनजालु बसुमतारी बर' गोथाव अके जानोबा फै खोरोम रोखोम नार्जारि हेल' आदा हेल' फंबाय खबर सबर मारै दं कमेन्टफ्राव खोन्थाहरनो हागोन आरो मा ओंख्रि जाखो मा गामिनि कमेन्टआव हरनो हागोन आरो ना देरहासार नार्जारि मोजां आदा गामिया माहाय आदा नोंसिना जोंना चिरां डिस्ट्रिक्ट खयला मयला बिसिडिसिनि सिङाव थानाय पर्बतजरा गामि आरो ना खयला मयला बाजारनि ओरै ससे खोलाहा दायो दाख्लै बिटिआर रेकर्डनि गेजेरजों मोनसे माबा मडेल कलेज गोदान फाउन्डेसन जादों बे मडेल कलेजनि एसे खोलाथिंजाय आरो जोंना न'आ साखाथियावनो फैबा कल खालामनो हागोन मेसेजफ्राव नेहा बसुमतारी सैमा जायोना जाया सैमाखौथ' आं एसे आवगोलावनो बुंखाबाय है आं बाराबो जानो हाया आरोना एसे मुगैस्लुयोबो आङो थारमाने बे मा होनोमोनलाय बिगुर खुनायखौ नुबाथ' आं जानो हाखाया एसे मुगैखायोआनो मोजाङानो ओमफ्राय दैनो हाया आरोना मालायफोर संनायखौबा ओरैनो एसेसोखौ जानो हागोन आरो थेवबो गाव गोदानानै दांग्लि सिग्लि संनो हाया आरो बेलेगफोर संनायखौबा एसे एसेखौ जानो हायो थेवबो गरमा गरमि जानांगौ होनबासो माने जानो हायो आरो बेबायदिनो नागालेण्डफ्राव दामि आलासिफ्राल' सैमा बेदर मोनजायोनो मालायफ्रा होनो आरो जायफोरा नागालेण्ड थांनाय मानाय बिसोरो होनो आरो बिसोरो बेबायदिनो दामि आलासिफ्राल' बेफोरबायदि सैमा बेदरखौ मोनजायो आरो अनजालु बसुमतारी होबाय था होखागोनानो नै होबावनोसै थाइसे गोथावथार गाइस नै जागाव हाथाय खैलाखायो दै सब सबनो आरोना अनजालु बसुमतारी आंना चिरां खासिखत्रा अके ब्रादार खासिखत्रा आं थांबाय थाखायो दाख्लैबो थांदोंमोन आङो खासिखत्रायाव होस खासिखत्रा मा गामियावलै ब्रादार ना खासिखत्रा बाजार साखाथियावनोखा अनजालु बसुमतारी देरहासार नार्जारि आदा नोंसिना न'खराव बेसेबां दं फेमिलिया जोंना न'खरावहाय फेमिलिया दं जाहैबाय ब्रादार आंना मादार फादारा गैला आरोना बिसोरो थैनानै थांबाय फादारा गैयाबाबो थैनानै गैयाबाबो 14 इयार्ससो जाबाय आरोना ओमफ्राय जोंना मादारा थैनानै गैयालाबो 10 इयार्स 11 इयार्ससो जाबाय जायो ओमफ्राय जोंना जास्ट दायो आंनि परिबार दङ बेजों लोगोसे आंनो सासे फिसाला दं आरो सासे फिसाजो दं आरोना दा जों साब्रै आरो न'खराव फेमिलिया आंना बेबायदिनो देरसिन फिसालाया दासो क्लास 5 फरायगासिनो दङ सेन्ट पिटार इंलिश स्कुलाव आरो ओरै नानिया दासो 2 आरो क्लास 2आव फरायगासिनो दङ होमब्ला थाइसे गब होबावनोसै आरोना बैग्रिखौ गाइस फैलाव बसुमतारी ओइ बा नों जिबौ उद बेदरखौ जायोना जाया आं बेथिनि दलगामिनिफ्राय बा जिबौ उद आं एसे मुगैलै जिबौखौहाय एकदमबारे मुगैखायो आं जानो हानाय नङा होनदों आं ब्रादार आं जिबौ बेदराखौ एसे मुगैनाय फैयो आं मथा मथि दैनोबो हाखानाय नङा ओरैबायदि मुगैखायो आरोना बिनि अनगायै दस्रा बेदरफोरबा एसे दरसेसोबाबो जाफेरथारिब्लाबो खुगायाव सोनायनो हागोन आरो ओमफ्राय बे जिबौ बेदरखौबा हानाय नङा बायदि मोनदों आङो जाफेराना मुगैबाथाय एकदमबारे बोरैबा जानो नागिरो आरो जाफेरै बुस्थुखौ जाबायथाय अनजालु बसुमतारी खुंग्रि मा जाखो खुंग्रि खासिखत्रा निफ्राय 1K माइथाल' अके खासिखत्रानिफ्राय माने 1 किल'मिटारल' आरोना 1 किल'मिटारल'
जागोन ब्रादार मालाबा बेरायहैगोन आं कासिकत्रा बाजाराव थांलाय फैलायनो सालाकाथि बासुगाव दांथलानि बङाइगाव होननाय बायदिल' बेरायगोन आङो ओरै कासिकत्रायाव थांलाय सामथाइबारि थांलायनो गाइस बैग्रियाबो जोबथाराखैलै जाबाय थानोल' गोसो जाथारखायो मारबा जि गोदै गोदै ना जोंनि न' साखाथियावनो दङ आरोना दैलामबारियावहाय मा होनो बे जोंनि न'नि सानजाथिंजाय मथा मथि आधा किल'मिटारसोनिफ्रायनो लामल' बैग्रि बिफां दंखायो आरोना देग्लायथ' आरो जोबोद बेफारिफोर फैदोंमोन बैग्रि फोराननायखौ लांनो थाखाय बायनानै ओमफ्राय फ्रायनो बेफारिफ्रानो हाबबाय थाफैदों गामियाव बेफारिफोर हाबनायखौ नुनानै बेबायदिनो गोबांथार मानसिफ्रा बिफांनिफ्राय फुस्रिना लायनानै फोराननानै बस्थाखे बस्था फानहरदों आरोना जोंनावबो लांफैनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा जों फानहरनाय जायाखै जोंनो बायनानै जाखासै होननानैहाय जोङो हरनाय जायाखै आरो रुपेश बसुमतारी हाय नोंथां मा खबरलै मा खालामदों खबराथ' ओरैनोसै आरोना जास्ट बर'नि फिसा मदर जांगिला मा होननांगौ जाखो बिदिखौ नै बैग्रियाबो गैलाया माथो सेसलै मा जाबावनांगौ जाखोलै दाना मोजां खबरफ्रा ओरैनो गाज्रि नङा आरो जास्ट मोजांद्रायबो नङा गाज्रिद्रायबो नङा ओरैनो गेजेरावनो दं आरोना मिडियामावनो दङ बानलु आलुनियानो दासिमबो खाराखै आलुगासिनो दं नै ओरै खोमा साखाथि सालायबाय थायो जोंना माने बानलु फिसा फिसाखौहाय ओरैनो जास्ट बिराद गोसा बाथोन खालामना जादोंमोन आङो देरहासार नार्जारि आदा आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आं मोनसेबो नायै गैया गोदान होबाथाय नायखायो माने आदा आं आदसा थेंक इउ ब्रादार नायनायनि थाखाय भिडिअखौहाय ओरैनो जों बेबायदिनो बर'जों बर' सापर्ट होलायाला आरोलाय सोर सापर्ट होबावनो ब्रादार थेंक इउ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय नों ब्रादारनिसिम बेबायदिनो नोंसिनि अनसायलांनायावनो जोंबो बेबायदिनो सानसे बेबायदिनो समाजनि मोजां खामानि मावलांनो हागोन जोङो माने आसा थियो आरोना जोंथ' आरो दासो गोदान इउटुबाराव आगानसे स्टेप मोनसे आवगायजेननाय दासो गोदान जोङो आवगोलनो जुदि इउटुबखौ खुलिनानै जुदि इउस खालामोमोनब्ला जोंबो बै माखासे इउटुबारफोर बायदि जोंबो देरलांगौसैमोन आरोना चेनेला देरलांगौसैमोन थारमाने जोङो दासो गोदान हिसाबैहाय जोङो गोरलै चेनेला थेवबो नोंसिनि अननायावनो आङो बे प्लेटफर्माव सफैबाय आरोना आङो बेबायदिनो थांनाय डिसेम्बरनि 22 थारिखआव फार्स्ट पेमेन्ट मोनजेननाय जादों इउटुबनिफ्राय दायो आङो नेक्स्ट मोनबावसिगोन आरो एसे उनावहाय दा नोंसिनि अननायावनो नोंसिनि नायनायावनो बेनिखायनो आङो साबायखर जासिहरग्रोनाय थाबाय आरोना बिरसन नार्जारि कमेन्टखौ नाय आदा अके नायगोन ब्रादार नायगोन हास्लाबाना फोर थांबाय थायो नायगोन ब्रादार हाय खबर सबर माब्रै बिरसन रजुनाथ मुसाहारि हाय अके हाय ब्रादार माब्रै दं मा ओंख्रि जाखो ब्रादार रजुनाथ मोजां ना आं ओरैबायदि मोजां मोनो आरोना भिउवार्सफोरजों बेबायदि रायलायलायनो मोनोबा माने गोसोखौ बेबायदिनो ओरैबायदि रंजाखांनाय मोनो आरो लोगोफोरजों बेबायदिनो शेयार खालामलायनो मोनब्ला कमेन्ट रिप्लाइ खालामलायनो मोनोब्ला बेबायदिनो जोबोद गोजोननाय मोनो आरोना बेनिखायनो जेसेबांनाखि आंनि लाइफआव दङ दायो आंनि लाइफ फेमिलिफोर आं गासैखौबो माने हामबाय होनो आरो नोंसिनिसिम नायनायनि थाखाय आरोना मानो होनना बुङोब्ला आं माने गोसोआ एसे मोजां मोनबाय थायाखै आङो ओरैबायदि गोसोआव एसे दुखु मोननाय फैदों दाख्लै फ्लिपकार्टआव मोनसे अर्डार खालामदोंमोन आङो मिडियाक्रफन दायो बे मिडियाक्रफना सफैबाय माने आंनि मबाइलावहाय सापर्ट जाया आरोना बे पिनआ माया जेकआ ओमफ्राय दस्रा मबाइलावबा नैबेफ्रावबा जायो आरो ओमफ्राय नैबे आं दायो लाइभआव दे दंगासिनो बे मबाइलाव सापर्ट जाया आरो ओरैबायदि दुखु मोनबाय आङो दायो आं माने रिटार्न खालामफिनदो आरो रिप्लेस माने गोदान माबा खालामफिनगासिनो दङ दायो माला सफैगोन बुंनो हाया आरो
मोजां मोनाखै आरो गोसोखौहाय माने इउस खालामगौसोमोन मानो होनना बुङोब्ला जाया बेनि थाखायनो आरो रुपेश बसुमतारी मेथाइखौ खनलाय मोजां खोनाथारदोंमोन नोंथां आइया गाराङा मोजां नङालै ब्रादार एकदमबारे माबा सेफा होननांगौ ना मा होननांगौ जाखो गाराङा एकदमबारे मोजां नङा थेवबो आवगोलहाय माया दैमारिजोंहाय मोनसे गस्पेल मोनसे रेकर्डिं खालामनाय जादोंमोन आरो आङो दोंनै रेकर्डिं खालामनाय जादोंमोन बे समाव आंना इउटुब चेनेल गैयामोन लोगोफोरनि बानजाय मा टाइटेलमोनथाय बसुमतारीमोन नामाथाय ब्रादारानो गावनि इउटुब चेनेलाव हगारदों आरो आंनि हाथ हगारनाया जायाखिसै बे हगारनायखाय रेकर्डिं खालामदोंमोन आं फाफ्ल' दा बे बङाइगावनि फाफ्ल' दा बे स्टुडिअ मालिकखा बियो बेनि स्टुडिअआवनो आङो बे फाफ्ल'दानि मेसेज माया दैमारिजोंनो आङो रेकर्डिं खालामनाय जादोंमोन आरो माने मोनथिस' हाया आन्दाज मोना बे मेथाइनि लारि आरोना गोबावसो गैयाबाबो खमैनो बे मेथाइखौ बय'नाया बेसेबां सन मोनथाय आं बावनानै थाबाय गाराङा मोजां नङा थेवबो जास्ट ट्राइ खालामनायदों आरो नब ब्रह्म थेंक इउ ब्रादार ओरै हरनायनि थाखाय आरो माथो दंबावो ना ब्रादार ओरै माने लाइक आरोखि ना ओरै हरनायनि थाखाय नब ब्रादारनिसिम रोजा रोजा साबायखर आरोना ओमफ्राय इनस ब्लग हेल' आदा अके ब्रादार थिग दं ओमफ्राय ब्रादार नोंनियाथ' माबा दं नामाब्रा इउटुब चेनेल दं नामा ब्रादार दङब्ला खोन्थाना हरनो हागोन राजेश हेपि ब्लग नाइस ब्र' अके ब्र' नाइस मारै दं नोंलाय राजेश हेपि ब्लग इनस ब्लग हाउ आर इउ आंनि आदा आइ एम फाइन ब्रादार इंलिसखौबो बारा रोङालै थुथु थाथासो आखानो लाजियो आङो ना ओरै बोरैबा एसे बुंबोफ्लांबा साननानै आं माने माखासे माबाफोरखौ लेंगुवेजफोरखौ आं बाहायलाबायनो बायो आरोना लाजिनाय मोनो बायसान्स बोरैबा मिस्टेक जायोबा बेखायनो आरोना जोंथ' आरो बर' मिडियाम फरायनायनिसो बे हिसाबैनो बाहायलाबायनो एसे कनफिउस मोनो आरोना ब्रादार देरहासात नार्जारि बेसेबांमोन दं आदा पेमेन्टआ खोन्थानो हागोन नामा बहुद खमावनो मोनदों आरोना आङो माने गैयाब्लाबो 750नि प्लास दंमोन आरो फार्स्ट पेमेन्टआ आंना गोबां नंथारा नै दा नेक्स्ट पेमेन्टआ एसे बांसिन मोनगोन बायदि मोनदों आङो आसा खालामदों ब्रादार नोंसिनि बेबायदिनो अनसायनायावनो आङो बेबायदिनो एबारनि नेक्स्ट पेमेन्टखौहाय एसे बांसिन मोनगोनखौ आसा खालामदों आरो बेबायदिनो बिरसन नार्जारि मोजां आदा मोजां लाबोबाय था आदा अके ब्रादार थारमाने आङो दायो माखासे न'आव एसे बेस्थ' जाबाय थानायनि थाखायनो आङो मोजां ब्लग भिडिअफोरखौ लानानै फैनो मोननाय जायाखै बेनि थाखायनो आंनि भिउवार्स साफ्रोमनिसिमबो आङो माने सरि बिहरनाय थादों आरोना माने आङो माखासे गोबांथार जों खामानि थानायनि बेलायावनो आङो ब्लग भिडिअफोरखौबो लाबोनाय जायाखै दायो आङो ट्राइ खालामगोन एबार बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोनो थाखाय नाजागोन आरोना नेटआबो एसे प्रब्लेम जाबाय थादों जोंना मा जादोंथाय बेयाव फुरा मोनाबाथाय बेबायदिनो नेटआ प्रब्लेम जायो जोंना दा गैयाब्लाबो 11टा बा 11:30 बिनिफ्रायसो नेटआ एकदमबारे स्पिड जागोन आरो बिनिफ्राय फुङाव स्पिड जायो बेनिफ्राय गैयाब्लाबो 7टासो टाइम जालांबायथाय माने नेटआ बुहुद स्ल' जालांबाय आरो टावारालाय खाथियावनो दङ थेवबो आरो मानि थाखाय बिदि जायो मिथिनो हाया मानो होनना बुङोब्ला गोबाङानो इउज खालामो खोमा बिरसन नार्जारि आदा नोंना मा मबाइल बुहुद खमनिसोलै ब्रादार खिथानो लाजियोसो आङो एकदमबारे दाम खमथार मालायफोरनि बायदि वान प्लासनो आइफननो लानो हायाखै एकदमबारे रेडमि नट 9सो खमथार आंना
बेजोंनो बानायसाबो आङो गप्र लानो सानदोंमोन गप्र हिर' 9 मानो होनना बुङोब्ला एसे उनावसो लायनो हासिगोन बायदि मोनदों आङो माखासे खामानियावहाय एसे बेस्थ' जानानै थाबाय नायनि ट्राइ खालामनि बेसन मा ओंख्रि जाखो आदा जोंना माबालै ब्रादार ओंख्रिया जोगोनारजों खाख्लौजों ओमफ्राय दहाय आङो फार्स्ट टाइमावहाय फाजाखौहाय माने राजानि माला होनदोंमोन आरोना बे कुइसन एन्सारखौ हरनो हायाखिसै राजानि माला होननायखौ जि बुस्थुखौहाय माला बायदि सुनानै फानो बे बुस्थुखौनो लाबोदों आरोना बे बुस्थुखौ माला बायदि सुनानै गल सुनानै फानो आरो बेखौ आङो लाबोनानै एसे सारायाव एवथिं एवथां एवनानै सामब्राम थरनैसो ओमफ्राय फानलुफ्रा एसे फवासेसो होनानैहाय फाजा एवनानै जाफैदों आरो दाबो खोन्थाहरनो हागोन मा बुस्थु बियो राजानि माला आरोना ओमफ्राय बेबायदिनो बेखौ जोङो ओरैबायदि गोदोनि आबै आबौफोरा बेबायदि कुइसनबो होयोमोन आरोना हाग्रा गेजेराव दाबिया लरग' हरनानै थायो मा बुस्थु बेलाय होननानैबो सोङोमोन आरोना जोंनावहाय मा बुस्थुआ मा बिफाङा हाग्रा गेजेराव दाबिया लरग' हरनानै थायोमोन दाबिया माने बे दाबियाखौबो माखासेया बुजियाबो जानो हागौ दाबिया होननानै बुङोब्ला माने गोदो बे फाथां दंमोन ना सिखा फाथां गोलाव गोलाव बे माने बिखब गोनां माने खुख्रिखौबो होननानै बुंना लाजायो हाग्रा गेजेराव बेबायदि लरग' हरनानै थायो आरो बेबायदि कुइसन होयोमोन हाग्रा गेजेराव दाबिया लरग' हरनानै थायो मा बुस्थु बेलाय होननानैबो बुङोमोन बिनिनो बुस्थु आरो आं लाबोनानै जाफैनाया फाजा जाफैनाया दाबो कमेन्टआव खिन्थाहरनो हायो सोरबाफोर हायोब्ला नाम खारिना बुंहरनोसै आङो इउटुबाव सोर हादों कमेन्ट खालाम ब्रादार बिरसन नार्जारि मोनायाव लाइभ फैबाय थालै अके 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 ब्रादार आङो लाइभखौ फैबाय थागोन जेनेबा आङो 8:30 टाइमनिफ्राय नाजाबाय थागोन आरोना 8:30 बेबायदि जायोब्ला आङो माने लाइभआव फैनो नाजाबाय थागोन नोंसोरबो आंजों बेबायदिनो इन्जय रायलायबाय थानो हागोन लाइभआव ओरैबायदि लाइभआवहाय फैनानै बेबायदिनो आङो भिउवार्सफोरजोंहाय ओरैबायदि कमेन्ट शेयार खालामलायनो जोबोद मोजां मोनो आरोना नोंसोरबो बेबायदिनो अनसायलांबाय था नायलांबाय था गोजोननाय थादों ब्रादार नोंसोरो आंनि लाइभखौ नायनायनि थाखाय आरोना ओमफ्राय बे दाबिया लरग' हरनाया मा बुस्थु बियो खोन्थाहरदो कमेन्टआव एसे हायोब्ला न'फ्राबो प्लास्टार नङालै जोंना ब्रादार मा होनना बुंब्लानो बेकग्राउन्डआव नायदो अरिजिनेल ओरैबायदि आरोना पाक्का जेरै मुस्लिमफोरना न'आ ओरैबायदि दामिब्लाबो दासो आरो बिसोरबो प्लास्टार होसै आरोना आङो दायो माने न'आव मावदों थिंखौनो बेरा होजोबनाय आरो नायनि नेक्स्ट बाराव एबार लुयोब्ला बेबायदिखौ होनाय जानाय नंला सिमेन्ट फुल दालायनायनि सेस्था होनि आरोना जुदि इसोरा माबा मोनसे लामा होलाङोब्लाथ' आरो लुगोनानो बिरसन नार्जारि फट' नायखाबाय दायो मा होनो फैलाव बसुमतारी ओइबा नों नबजित नार्जारिनो भट होदोंना होआखै आरो दाबो रिप्ले जाखाबाय था नबजित नार्जारिनो भट होदोंलै ब्रादार आं हाब सापर्ट होनांगौ खारन जोङो बेबायदिनो जोंनि बर'नि गेजेरावहाय बेबायदिनो उइनार जानानै थाङोब्ला जोंनि थाखायनो जोबोद मोजां आरोना आरो आसामाबो मुंदांखा जागोन जोंनि बे माबानिफ्राय देरहानानै थाङोब्ला बेनिखायनो आङो भटखौ होदों आङो मबाइल गंनैजों हरनाय जादों आरोना दाबो नेक्स्टआवहाय भट माबायोब्ला आं होगोन आरोना नोंथांमोनाबो बयबो होनो रेडि जा बेबायदिनो लोगोफोरखौबो मबाइलफोरखौ लानानैहाय होनांगौ जों बेबायदिनो गावजों गाव अनसायलायनांगौ आरोना जोङो बेबायदिनो गोजौआव दैखांहरनो हायोब्ला जोंनो नाम मोनगोन ओरैबायदिनो बाख्नाय जागोन आरो बे हिसाबैनो भटखौ होनांगौ ओमफ्राय ट्राइ खालामबाय थादै जेनेबा खेबसे खेबनै बुनायावहाय रिङाबो जानो हागौ एकदमबारे ट्राइ खालामबाय था जेब्ला रिङो खेबसे रिंनानै हारसिं दानलाङो अब्लाल' माने जाबाय आरो नङाब्ला ओरैबायदि माबा जाबाय थायो आरो ट्राइ खालामबाय था ओमफ्राय नै आंना मेसेजआ माबा होफैदों आरोना बेखौ मा बुंनांगौ जाखो आबै नोंनि नोमानि थाखाया बेसेबां मा होननांगौ ओरै होनखायो दा
नंगौबाबो नङाबो नोगोद थगायलै बे गांगुरा माने आबै आबै नोंनि नोमा नोम्फानि थाखा बेसेबांबाथाय ओरै होनखायो लोगोफोर गाइस नै मा होनांगौ जाखोलै बेखौलाय गांगुर ओमफ्रायथ' आरो बे भाजाखौ हायाखिसै बायदि मोनबाय आङो बिरसन नार्जारि आदा नोंना हिन्जावा दंना गैया रा दङ ब्रादार दङ दङ हिन्जावा नन खावैनायमेन अ गुरु जुन्थुवा दङलै ब्रादार लाफ्लांबाय आङो हिनजावखौबो बोराय दारि इसे गोलाव जालायजासे थाबासो लानांगौमोनदांसो होनदोलै जास्ट जकिंसोलै ब्रादार लाखानांगौ जेलासे लाखानांगौ माने मानसिया माने मोनथाम दंखायो आरोना जोनोम जानाय हाबा जानाय थैनाय बे मानसिनि माबाखा दा बेखौ हायाखिसै जानो हागौलै ब्रादार नोंसोरो बे राजानि माला बे जाहैबाय खारौ खान्दाय बिबार आरोना खारौ खान्दाय बिबारखौहाय फाजा एवदों आरो जोंना गोखाबो जायो एसे एसे खारौ खान्दाय बिबारा जानो ओरैबायदि मोजां आरोना नोंथांमोनाबो मालाबाफोर बाजाराव फानबायोबा एबा न' साखाथिफ्राव दङब्ला आरामसे फाजा जानो हागोन लोगोफ्रालाय अबाव दंलायोरा दालाय दिनैहाय लाइफआव फैथाराखैलै माखासेफ्रा लोगोफ्रा आंना जिखिनि नायबाय बिथांमोनखौ माने साबायखर होदों आङो माखासे लोगोफ्रा एसे बेस्थ'फोर थादों खोमालै दाथ' गरम बोथोर ओरैबायदि आंना फांखायाबो गाज्रि जानानै दंबावोलै फेनाबो मा जाखो आसरितसो थारमाने ओरैबायदि जायो जुदि बर्डआव सोयोब्ला अन खालामबायथाय फांखाया दाख्लै गिदिंदोंमोन आरोना फेना ओमफ्राय गिदिंनानै फुरा सर्ट जाजोबो आरो जेरावखिया दैया मानो सर्ट जायो ओरैबायदि थिखिनियाव बाब्राबलायनाय बोखांबाय आंखौ दाख्लै बेनिखायनो दायो फांखाखौनो होनोहाय एसे गिसै आरो आङो गिनाय मोनसै दा बानायफिननांगौ सिलिं फेनसो लाबोनांसिगोन आरो टेबोल फेनखौहाय दोननानै आरो ओरैबायदि नेटआबो प्रब्लेम जाबाय थायो सिमां औवारि आदैना इउटुबनि फैसा मोनजेनाखै दासिमावलाय माने सिमां औवारिया सोंहरदों आरो सिमां बे माबासोमोन नामा बाबु नोङो आदा रबिसरनि फिसाज्लासो नामा बाबु मोनबाय मोननाया थांनाय डिसेम्बरनि 22 थारिखआव मोनदों आङो 2021 डिसेम्बरनि 22 थारिखनिफ्राय मोनजेनदों आरोना माबाया फार्स्ट पेमेन्टआ दायो नेक्स्ट पेमेन्ट मोनसिगोन आङो नै देग्लाय दाख्लैफोरथ' एसे आवगोल आङो गोबांथार भिडिअखौनो बानायनाय जायाखै आरो बे हिसाबैनो नङाब्लाथ' आवगोलावनो मोनखांसिगौमोन आङो दा हाबनानै दं आरो दा एबार नेक्स्टआवहाय एसे बांसिन मोनगोन बायदि मोनदों आङो नोंथांमोननि बेबायदिनो अनसायलायनायावनो आरो देरहासार नार्जारि आदा नोंना पेमेन्टआ मास मोनथ'ना आदा थारमाने ब्रादारा सोंहरदों जाहैबाय देरहासार नार्जारिया माने मासथ' मोनथ'वाखै ब्रादार आंना ओरैनो दासो गोदान सोदान नालाय माखासे भिउसफ्रा एसे खम जायो ओमफ्राय साबसक्राइबाराबो दासो 12K जानो थांगासिनो दङ आरोना नोंथांमोननि अननायावनो दासो लासै दावखोगासिनो दङ दा आङो बेबायदिनो मास मोननाय जायाखै मास मोननै आराय मास बेफोरबायदि बिदिजोंहाय जादों आरो दा मासथ' मोनथ'नाय जायाखै आरो आसा खालामदों नेक्स्टफ्राव बेबायदिनो मास मोनगोन बायदि मोनहैदों आङो दा मास मोनथ'नाय जायाखै मास मोनथामसोआनो जासिगोन नै बे माबायावहाय मोनथ'नाय जायाखै आरो दाख्लैहाय गैयालाबो आं 1 मान्थसोआ भिडिअखौबो खालामनाय जायाखै आरो दासिमावबोथ' आङो भिडिअखौनो लानानै फैबाय थानाय जायाखै आरो ओरैनो खामानि माखासे बेस्थ' थानायनि बेलायावनो भिडिअफोरखौनो लानानै फैनाय जायाखै आरो शुभ नार्जारि मा ओंख्रि जाखो ब्र' जोंना ओंख्रिया माबालै ब्रादार मा होननांगौ जाखो जोगोनारजों खाख्लौजों ओमफ्राय ना गोरान होदेरदों आरो ना गोजावलायनायनि जोगोनारजों खाख्लौजोंहाय संनानै मिक्स सिगां थुग्लिखाबाय दा ओमफ्राय बे ना गोरानखौ ना फिसा ना एलेंगा गोरानखौ बेयावहाय ओरैबायदि गोजावलायनायनि गारसनदेरबाय आरो दा ओरैबायदि गोथाव मोनामलायदों ओंख्रिया
नाफामनो ना गोरान होबाथ' आरो मोदोमखायो एसेबाबो। ओमफ्राय भाजाया राजानि माला आरोना, राजानि माला माने खारौ खान्दाय बिबार आरो। देरहासार नार्जारि सोंनायनि फिननायखौ गाज्रि दामोन आदा। अके, सोंखानांगौ ब्रादार, गाज्रि मोना। गाज्रि मोननायनि सोदोबानो गैखा आंनावहाय। माने आं ओरैबायदि गाज्रि मोननानैहाय थानोबो बायो आरोना मानसिफोरखौहाय। बेबायदिनो समावहाय बेबायदिनो थेखा बेथेखा लोगोफोरजोंबो बेबायदिनो एसे समावहाय बेबायदिनो जाफ्लाङो आरो। समावहाय जेनेबा सोरनिबा सायावहाय एसे भुल गोरोन्थि मोनदोंब्ला आंना सिदानो सिदा दांखायो मोखाङावनो बुंनाया। मोखाङावनो रायनांगौबा रायखागोन आङो, आरो जुदि जाद्लायनांगौबाबो जाद्लायखागोन आङो, आरो आंना बेयावनो जोब्बाय आरो। सोरबा बायदिना बेबायदिनो मानसिजों मानसि जाद्लायबाबो ओरैबायदि बोसोर खियानो मास खियानो जुग जुग बोराबलायनानै थाग्रा सर' दं आंना। बेबायदि नङा। ओरैबायदि सोरखौबा बेबायदिनो दुखु मोनबाय बा माबा मोनसे बुंनांगौ दंब्लाबो आं बेखौ मोखाङावनो बुंखागोन, आरो बेयावनो जोबखाबायबो आरोखि आंना बेबायदि गाज्रि मोननाय हुदायानो गैया आरो ब्रादार आंनावहाय। सोंनायनि थाखाय मोजाङानो जादों, थेंक इउ। सोंनायनि थाखाय आं जेबो गाज्रि साना आरोना। हायोब्ला गोसोबायदि सों, जेबो अबजेक्सन गैया आरो। सिमां औवारि, औ आदै खाथिनिसो। अके सिमां। ओमफ्राय आदाना बे माबाया मनिटाइजेसन खालामबायमोन दा, थार जिउनि लामा इउटुब चेनेला? ओमफ्राय दायो मा रोखोम जाखो? डलारा बेसेबां हाबनानै दं ओरैनो जास्ट दायो? फिन एप्लाइथ' खालामनो जाथ'वाखै होनदां ने? होदो खिथाहरलाय। 3 स्टेप भेरिफिकेसना मा रोखोम जाखो? दाथ' आदा रबिसा दाख्लै जाबायानो होन्दोंमोन। ओमफ्राय दायो डलारा बेसेबांसिम जाजेनखो? गैयाब्लाबो 10 थाखाफोरनिफ्राय फिन एप्लाइ खालामनो हागोन आरो। फिन एप्लाइ खालामनानै इउटुबफ्रावनो नायनानैहाय बानायनो हायो आरो। बेबायदिनो मा बिदों बेखौ डकुमेन्टसफोरखौल' गद गद होलांजोब, ओमफ्राय आरामसे फिन एप्लाइ खालामनो हागोन आरो। बेनिफ्राय जुदि फिन एप्लाइ खालामनानैहाय गैयाब्लाबो, फिनआ गैयाब्लाबो 18 देस एबा 19 देस बिदिफोरजों सफैनो हागौ नोंनि फिनआ। ओमफ्राय फिन सफैयोब्ला बेयावहाय 6 डिजिट नाम्बारखौहाय, सिक्रेट नाम्बारखौ सोबानो जाबाय आरो। बिपुल बसुमतारी, हेल' आदा। हेल' ब्रादार। मारै खबर सबर बिपुल ब्रादार? ओमफ्राय ब्रादार नोंसिना न'आ अबाव? नेटानो एकदमबारे प्रब्लेम जाबाय थादों जोंना। मा जादोंथाय? गोजौआवहाय एकदमबारे फ्लाइट बिरदोंलाय नै, ग्राव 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 आरोना। बेलाय नै फुरा फ्लाइट। बिपुल बसुमतारी ब्रादारा एन्सार हरफिनदों आरोना, मोजाङानो आदा होननानैहाय। आमथेखा जोंना आदा। आस्सा बिपुल ब्रादार, आंथ' आमथिखायाव थांबाय थाखानायानो जायो आरोना। आमथिखा मा गामिलै ब्रादार नोंसिना? आमथिखा मा गामि? दहाय सोमदोनखौ मोनसे भिडिअ' दख'ना आरबि प्रडाक्सननि गोदान भिडिअ' बिथांमोना बानायगासिनो दं आरोना। आयै नों माला आयै नों फैफिनना माब्रै होनखो बोरैबामोन आरोना। सोमदोना दहाय बानायदोंमोन, दायो गोदान बानायगासिनो दङ बिथांमोना। दहाय नायब्रेदोंमोन आङो। आमथेखायावथ' आङो बेरायहैबाय थाखानायानो जायो आरो। अयथासार गरम मोनदों। मारै उन्दुनांगौ बेखौ सिन्थासो जादों आरो। ओइद थाम्फैयासो खुगायाव ग्लब हाबफैनोसैमोन आरोलै मासे। लाइट खाथि जायो नालाय, लाइटआव ओरैबायदि थाम्फै फैयो, खुगायावसो ग्लब हाबनोसैमोन। जाखागौमोन आङो हाबला। इनस ब्लग, आदा नों बहानि मबानि माने बहानि जानांगौमोन? इनस ब्रादार, आङो चिरां डिस्ट्रिक्ट खयला मयला पर्बत जरा गामिनि आरोना। ओरैबायदि नामाथ' पर्बत जराखा,
परबत जरा जराल' नुखागोन आरो बेलासियाव लामायाव फैयोब्ला एकदमबारे मालाबा फैयोब्ला बेलासियाव फन फै जराल' नुखागोन आरो लामायाव जेरै गामि ओरै जरा परबत जरा निस्सय मालाबा फैला नायफैनो हागोन बायसान्स समावहाय जरा लोगो मोनलाङाब्ला आंखौ दाराय दे ओरैनो जास्टसो आरोना जकिं ओमफ्राय इनस ब्लग्स ब्रादार नोंसिनि न'आ अबाव चेनेल दं नामा ब्रादारनिबो दासो एसे आलौ गाहांबाय आरो फानलु जानाया बिपुल बसुमतारी बिटिनि आनन्दनि ने ब्रादार बिटिनि आनन्द अके मोजांनि बाथ्रा नोंसिनिजोंथ' आरो ओरैबायदि बेरायनोबो मोजांखा आरो थांबाय थायो आं बिटिनि दाख्लैहाय हरै दैलामजों एसे बेरायबाय थाहैनाय जादों आरोना ओरैबायदि मोजां लकेसन दङ ओरै सोमदोन बस ओरैहाय जोंना ब्रादार सोमदोन इउटुबारा बिसिनि ओरैहाय दै सेरजों आरोना ओरैबायदि मोजां जायगा दङ दाख्लै बेरायबाय थादोंमोन आङो जायगाफ्रा बेबायदिनो आइलेण्ड नर्थ सेन्टिनेल दिप बायदि नुलायखायो आरो ओरैबो दै गेजेरावसो खालामनानै दोनजोब्बाय माथो दैयालाय गय बागानफ्राखौ ओरैबायदि सुंगार खालामजोब्बाय दाख्लैसो नुसनहैदों आङो बेबायदिनो दै गेजेरावहाय गैयाब्लाबो बहाबा बिगाथामसो बहाबा बिगाब्रैसो बहाबा बिगाबासो खालामनानै गारबोबाय आरो गय बागानफ्राखौहाय गेजेराव खालामनानै गारबोबाय दैया ओरैबायदि नासयदों आरोना दैयाबो बेस्राफोर ओरैबायदि हा मोजांफ्रानो खुरखानानै लांजाबाय दाख्लैसो नुसनहैदों आङो आरो देग्लाय दैया देरबावोब्लाथ' आरो दाबुंसै बे माखासे थानायखिनि गय बागानफोरखौबो खुरखागोनसो खोमा लाइन थांबाय गाइस दाथ' उफाय गैया अब्ला लोगोफोर दिनै जेसेबांनाखि आंनि लाइफआव फैनाय साफ्रोमखौबो माने आङो हामबाय होनो आरोना दाथ' लाइना थांबाय गाइस उफाय गैया बाय बायसै थेंक इउसै लाइभखौ नायनायनि थाखाय